खुलुमबाय बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारिया। गिबि निउसआव दङ बर' आइजो राजमिस्त्रिखौ एमएलए जयन्त बसुमतारिया खौरां लाफैदों। चिरांनि भारत भुटान सिमना हाथिसार ओनसोलनि 3 नं सनापुर गामिनि जयमती ब्रह्मआ गोबाव समनिफ्रायनो राजमिस्त्रि मावना नखर संसार खुंबोबाय थानायखौ खौरां मोनना एमएलए जयन्त बसुमतारिया खौरां लाफैदों। बेबादिनो खौरां लाफैनायजों लोगोसे सन्मान होनानै एमएलए जयन्त बसुमतारिया गांसे आर'नाइ होनानै मान बावो आरो गोबां अनसुंथाइ नङाब्लाबो होनाय बायदि अनसुंथाइबो होबोयो। आरो फारसेथिं जयमती ब्रह्मआ गावनि न'सिम फैनानै नायबिजिर फैनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर जासियो। बेजों लोगोसे एमएलए जयन्त बसुमतारिनिसिम माबा मोनसे हेफाजाब मोनगोन होनना आसा थाबाय होननानै फोरमायथिनानै होयो आइजो राजमिस्त्रि जयमती ब्रह्मआ। नोंथांमोना उन्दै बैसोआव जुलि लानायनि फारसे सांग्रां जा, नङाब्ला जानांगोन जोबथेसालिनि आलासि। बावैसो सान सिगां आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया उन्दै बैसोआव जुलि लाग्राफोरखौ हमनाय जासिगोन होनना फोसावनायनि उनाव दिनै मोनसे फेसबुक पस्टनि गेजेरजों फोसावनानै होदों दि गाबोन 3 फेब्रुवारिनिफ्राय उन्दै बैसोआव जुलि लाग्राफोरखौ हमनाय जासिगोन होनना। फेसबुक पस्टनि गेजेरजों गिबि मन्थ्रिया गासिबो जिल्लानि केस रेजिस्टार खालामनाय फारिलाइखौ फोसावनानै होदों। उन्दै बैसोआव जुलि लानायनि सायाव आसाम पुलिसा रायजोनि गेजेराव गासै 4004 केस रेजिस्टार खालामदों आरो गाबोन 3 फेब्रुवारिनिफ्राय बेफोर केसनि सायाव संदाननानै एक्सन लानाय जासिगोन होनना। क'क्राझाराव 204, गवालपारायाव 157, बाक्सायाव 153, चिराङाव 54, उदालगुरियाव 235, गलाघाटआव 62, धेमाजियाव 101, बिश्वनाथआव 98, सनितपुराव 60, तामुलपुराव 110, कार्बि आंलंआव 126 उन्दै बैसोआव हाबा लानायनि केस दं। चिरां जिल्लानि सिङाव थानाय भारत भुटान सिमानि रिपु हाग्रायाव हादान सिफायना न' लुना थाफैनायफोरनि न'खौ सरकारनि बिथोन बादियै होस्रांनायाव आलाय सिलाय जानांनाय बर'फोरखौ नुनानै सासे समाज सिबियारिया माइरं तिरपाल राननानै होफैदों। समाज सिबियारि जिसुया समफ्रामारि बिथाङा सरकारनि बिथोन बादियै हाग्रा बिफानजों न' सिफायना होखारजानाय गं दसेसे नखरफोरनो माइरं तिरपाल राननानै होफैदों। मख'नो गोनांदि समाज सिबियारि जिसुया समफ्रामारि बिथाङा बेबादि अनसुंथाइ राननानै होनाया गिबि खेब नङा। बिथाङा सिगांनिफ्रायनो गरिब गुन्द्राफोरनो कम्बल तिरपाल बायदि राननानै होबोदों। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय दतमायाव दिनै चिरां जिल्ला आरो क'क्राझार जिल्ला पिपिआइ दोलोनि गासिबो रायजो राजाफोरखौ लानानै चिरांनि इभिक्सनखौ लानानै मोनसे सावरायमेल खुंफुङो। बे सावरायमेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लाफैयो मिरु पिपिआइ दोलोनि सोद्रोमा रबिन कुमार ब्रह्म, रायजो पिपिआइ दोलोनि आफादगिरि ललित पेगु, रायजो पिपिआइ दोलोनि सोद्रोमा पबित्र बर'आ। चिरां जिल्लायाव जनजाति सुबुंफोरखौ होस्रांनाय जाथाया जोबोद लाजिथाव बाथ्रा होनना ललित पेगुआ गोख्रों रावजों बुंथियो। प्रमद बर'खौ गोख्रों लिडार होनना जों सानो, नाथाय जों साननाय मानसिया जि सोरनिबा इसारायाव मोसागोन बियो लाजिथाव। बिआर फेरेंगानि सायावबो लाजि मोननाय फोरमायो बिथांमोना सरकार सालायनायनि बदल सालायैयानो मोजां। बिथांमोना हगारनानै हो होनना लोगोसे थाबैनो बे इभिक्सननि हेंथायै धरना होनाय जागोन होनना आरो आसाम आरो भारत सरकारनो मेम'रेन्डाम गथायनाय जागोन होनना। प्रमद बर'आ रिमटआव बेटारि गैयै नेता प्रमद बर'आ बर'नि सायाव बे अयनाय खालामनायनि थाखाय हरखाब सावरायमेल खुंनाय जादों होननाबो बुंथियो। चिराङाव बावैसो सान सिगां इभिक्सन खालामनाय जाथायनि सायाव बिटिआरनि गाहाय प्रमद बर'नि बिबुंथि। बेखौ हाग्रा बिफाना खालामदों, बेखौ स्टाडि खालामनायनि उनावसो खालामदों। जेराव गोदान गोदान हादान सिफायना न' लुनाय जादों बैफोर जायगायाव इभिक्सन खालामनाय जादों। जि जायगायाव हादान सिफायना न' लुनाय जादों बैफोर ओनसोलखौ इभिक्सन खालामनाय जादों। आसा खालामो आरो रावबो गोदानै हादान सिफायना न' लुना थाया होनना प्रमद बर' बिथाङा खावलायो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।